लोगोफोर मालायखौसो ट्रेक्टर बेलथायनानै थैनाय नुयोमोन आङो आंनि फंबायानो जाबाय आंनानो फंबाया दाना बेलथायबाय नै लोगोफोर बे दुखुनांथाव ट्रेक्टरनि जाब्रबथाया जायो गसाइगावनि गार्डेनपुर गामियाव 16 जुन समबारखालि बेलासि समाव जानाय बे जाब्रबथायजों ट्रेक्टरनि ड्राइभार रबिराम नार्जारिया जायगायावनो जिउ गोमायो आरो बेजों लोगोआव थानाय राजा बसुमतारिया गोब्राब जखम जायो होनना मिथिनो हादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला दुब्लिनिफ्राय हाल एवखांनानै न' फारसे गिदिंबोफिननाय समाव फिसा लामानि थाखाय ट्रेक्टरनि साखाया दहलाजों गब्रलांनायाव दुखुनांथाव बे जाब्रबथाया जायो। जायनि जाउनाव जाब्रबथायजों ट्रेक्टरनि ड्राइभार रबिराम नार्जारिया जिउखौ खोमाना लानो गोनां जायो। गुबुन फारसेथिं बे जाब्रबथायाव गोब्राबै जखम जानाय राजा बसुमतारिया रुंसारि जानाय रबिराम नार्जारिनि बिसालथिमोन होनना मिथिनो हादों आरो गोब्राब जखम जानाय राजा बसुमतारिखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बे जाब्रबथायनि सोमोन्दै ओनसोलनि सुबुङा ओरैबादि फोरमायो। गाँवखনৰ नाम গাৰ্ডেনপুৰ কি হৈছে মানে হাল বোৱাব কাৰণে আহিছিলে তাৰমানে অলপ বৰষুণ হৈছিল বৰষুণ হৈ পেলাই সেই তাত ৰাস্তাটো মানে সৰু আছিল এইটো বেছি ভালকে চোৱা নাই সেই মানে তাতে ড্ৰাইভাৰটো বাগৰাই গৈছে আৰু কি এজনটো ড্ৰাইভাৰ তলত থাকিলে আৰু এজনটো কোনো ৰকম বাচিলে আৰু কি itu hospital পঠাই দিছে কিছু এজনটো মৰিছে ড্ৰাইভাৰ নিজে মালিক নিজে মৰিছে ড্ৰাইভাৰ গাৰ্ডেনপুৰ গাঁও গাৰ্ডেনপুৰ নাজানে নাম ৰবিৰাম নাৰ্জাৰী খালত আছে ৰাইজত আহি পেলাই চকাই মিলি চাই পেলাই এজনটো মানে হস্পিটেলত পঠাই দিছে মানে কি হয় চাম